Abo Sonaya थानाय फोरावलायनानै बहा थांनो नागिरदों मिथिनोब्ला भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय बिराद मोजां भिडिअ दिनैनिया आयनायाव बिदि भिडिअ बानायबाय फन जानांगौमोन थांग्रोनोसै बिदिबा Valentina after 5, 6, 7 years बेसेबा गोबावनि उनाव ओरैबायदि गोथाव आरो बेफोरबायदि माने फैफिनगोन आं बेखौ सानाखैमोन आरो स' आं सासे किउट अन्थावथाव आंनि गोदान लोगो मोनदों बिराद अन्थावथाव किउट आरोना स' बिराद हेपि आं बेखौ लोगो मोननानै बिदिनो गोथाव गासैबो मिथिनो लुबैदोंमोन ना जे आं मानो थाखाय भिडिअ लाबाखै थ' आं साननैसो बे खामानियावनो एसे बेस्थ'मोन आरोना फाइनेलि ट्रेनिंखौ मोनबाय ओरैबायदि हेपि आं दा ओमफ्राय बे आंनि गोल्ड एचिभमेन्ट आरोना बेनि ओमफ्राय मिउजिक बुहुत बाराद्राय बेयो ओमफ्राय कपिराइट फैजानो गिनानै आं भइसखौनो दा फोस्राबाय स्रानो थ' दा बयबो मिथिनो लुबैदों आङो बहा थांदों मा एचिभमेन्ट खालामदों ना ओमफ्राय साननैसो बे खामानियावनो बिजिथ'मोन आं ओमफ्राय गुवाहाटि मोनफैनाय लोगो लोगोनोथ' मिथिखागौ बे माने ब्रह्मपुत्र ब्रिजखौ लायागौ माने भिडिअ कमप्लिट जाया ओंखायनोथ' आङो लास्राबाय आरोना थ' आं मोनसे ट्रेनिङाव थांदोंमोन आरोना आं जे दा आंखौ जा सोलायनाय नुदोंना फारसेनिफ्राय स्किननिफ्राय लानानै आंनि देहा सोलेर मोदोम थ' बेनि आङो दा फिट कच जाबाय बेनि ट्रेनिङावनो थांगासिनो दं आं दा गुवाहाटि फैबाय बे ब्रह्मपुत्र ब्रिजखौ खेबाबो जाया ओंखायनोथ' खेबदों आङो बेलेगखौ गारनानै माने डाइरेक्ट बास मोनासै जालुकबारि जाव थानांगोन बेनि उनावहाय उबेर बुक खालामनांगोन मर्दान बाजारसिम खालामाबोसै नैबे आङो थांनोसै 10टायावनोमोन ट्रेनिङा ओमफ्राय उनावहाय दा बिराद लेट जाबाय आं मथा मथि 12टासोआवसो सहैसिगोन खोमा बासनिफ्राय ओंखारबावबाय आङो माने बिराद गोबाव जागोन बेहाय नेबाय थानो मानसि नेयो नालाय थ' आं उबेरबो बुक खालामासै ओमफ्राय उनावहाय डाइरेक्ट नैबे गारियाव गाखोबाय आङो जालुकबारि मोनफैबाय गाखोगोन नालाय थांग्रोनोसै नङाबा बिराद गोबाव लेट जाहैगोन आङो बिराद थान्दामोन आं 7:30 ओंखारबोदोंमोन नालाय ओमफ्राय उनाव सुइटार गानना फैदोंमोन जि गरम गुवाहाटिया होमबाबो फुथुवाखै आङो दा लाजियोलै आङो भिडिअ बानायनो हारसिंबाथाय जालुकबारि मोनबाय ट्राफिकआ दिनै एसे खम दिनै सानडे नालाय थांग्रोनोसै ओमफ्राय नायदो खानाया ओरैबायदि बिरग्लांबाय आंना ओमफ्राय उनावहाय आङो बेहाय मा गान इमाजिन खालामगासिनो दंमोन मिथिगोना बिरग्लांनाय खानाय नोंनि आंखौबो बावनो हाया आदाम प्रकासनो गोसो बिराद गोसारदों आङो माने खाथियाव सोरबा जुदि गान दामनानै होनाय मोनबा बे गानखौ बेस्ट कम्बिनेसन जागौमोन होननानै सानो आरो आंना No way, this is fun time. हारसिं नालाय आङो दाना खानाय बिरग्लांनायखौनो दसे भिडिअ लाबाय आरोना मोजांबो नुदोंहाय फाग्लिखौ टिस मर्दान बाजार ओमफ्राय नैबेखिनियावनो दङ नैबे ट्रेनिं सेन्टाराव हटेल दाइटखौ ओंखारनोसै आङो बिसोरखौ फन खालामग्रोनि फैबाय ट्रेनिङाव ओमफ्राय आं दा एसे फ्रेस जाग्रोदों ओमफ्राय हाबहैनोसै आं ट्रेनिङावहाय ओमफ्राय मोनसे भिडिअ लानो मोनगोन ना मोना ओमफ्राय जुदि लानो मोनोबा आं दाय जोबखांनानै दसे लागोन ओमफ्राय उनावहाय दा हाबग्रोनोसै माने फार्स्ट टाइम नालाय ओंखायनोथ' फार्स्ट टाइम आयनायाव बिदि भिडिअ बानायबाय फन जानांगौमोन थांग्रोनोसै बिदिबा কৰিব পাৰো তেতিয়া মই ডিসিশন ললো আৰু তেনেকৈ মই আমাৰ যেটো প্ৰডাক্টটো ইউজ কৰিলো প্ৰডাক্টটো ইউজ কৰাৰ পাছত মই এটা ভাল ৰিজাল্ট বনাব পাৰিলো আৰু আইটেম কি হয় কিমান পৰিমাণে লাগে এইখিনি বস্তু জানিব লাগিব এটো জেনেৰেল নলেজ হয় আৰু ইয়াত কাম কৰিব হ'লে ঠিক আছে নেক্সট আহিব
एन्ट्रि जोंनि एकदम सबसे गिदिर बस सारा बहुत इन्जय खालामो बिथिंजाय आं उदालगुरि न'निफ्राय नैबे आंनि गोदान लोगोआ बे सारा जाबाय जोंनि सबसे गिदिर बस होनजायो जोंनि ग्रुपनि आरोना लिडार बेयो स्पिच होगोन माने आइडिया होगोन जोंनि बे माबाखौ कम्पानिनि सोमोन्दै आरोना मारै दावगालांनो हायो बेफोरबायदिखौ बेयो फोरोङो आरोना सुबह का सेशन कैसा था वाव ओके सो मैम बिराद गोबां खामानि मोनदों आफ्टर 5, 6, 7 years लान्च टाइम जाबाय जाग्रोनानै लानोसै ओइखो होदे आंनो ओइखो लाजायो दे ब्लेक पेपार जि बुरजा लाबाय मोनसे होलाय आंनो Emang buza apa dia? Buza tak sampai nih. Sampai. Bes, isi lo kan nih kak. Sampai deh. Lega nggak? Paneer. Sampai deh. Ayo, kayak sampai. Ini sangat dia ang barang masang mana? Paper. Gulab jamun. जाहैबाय थालिया याबो सिनियर बाखि दंबावो दा जाग्रोनोसै अगेन लान्च टाइम जोबखांनानै आरोबाव स्टार्ट जाफिनबाय सेकेन्ड सेसन आरोना जोंना ओमफ्राय आं मिउजिक थानायखाय एसे माबा खालामनानै साउन्डखौ खम खालामनानै आङो माबा होदों आरो भइस डाब खालामदों आरो कपिराइट फैनो हागौ ना नङाबा इमान खस्थ' खालामनानै आपल'ड होगारनायसो जागोन बिदि होननानै आङो
वेस्ट जाबोदों ओमफ्राय बिराद इन्जय खालामबाय बिदिनखालि ओरैबायदि इन्जय खालामबाय फार्स्ट टाइम माने फार्स्ट टाइम नङा सिगाङावबो बिदिथ' इन्जय खालामखांबाय खिन्थु आफ्टार 6-7 इयार्सनि उनाव आं बाहेराव ओंखारफिनदों बाहेराव ओंखारनो ट्राइ खालामफिनदों गावखौ माबा मोनसे खालामना लाखिनो इंगेज खालामनो जेनेबा बिदि ट्राइ खालामफिनदों सोलिनो हानाय बायदिहाय आरोना बेस्ट ट्रेनिंमोन बे आंनि थाखाय आं दा साननैसो फिट कचनि ट्रेनिं खालामगासिनो दं आरोना अलरेडि फिट कच जाखांबाय आङो नोंसोरथ' आंखौ मिथिखादों आंनि स्किननिफ्राय लानानै आंनि मोदोमफोरा माबायदि खमायदों ओमफ्राय स्किना माबायदि ब्राइट जादों नोंसोरथ' रिजाल्टखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ फार्स्ट भिडिअआवहाय आङो माबायदिमोन सिगाङाव ओमफ्राय दा माबायदि सोलायनाय फैदों आंनियाव थ' दा आङो फिट कच जाबाय नोंसोरबो जुदि नोंनि स्किननि रिलेटेड माबाफोर मिथिनोबा जुदि खालामनोबा वेट लस सोरबा वेट गेन निउट्रिसननि बिसय मिथिनोबा जोंनाव देहायाव बुहुत प्रब्लेम थाया होमबा थ' बिदिनो गासिबो सोमोन्दै मिथिनोब्लाथाय आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन सोंहरनो हागोन ओमफ्राय मिथिगौना आं जि गल्ड एचिभ खालामदों आं बेखौनो बावनानै दंमोन ओमफ्राय मोनदिनाया लेंहरबाय आरो आंखौ ओमफ्राय बेहायसो हा आंबो बिदिनानै नोंबो स' आङो माने बे माबायावहाय दाथ' बहुत फार्स्ट टाइम आङो बेहायनो आङो गल्ड एचिभ खालामनो हादों बेथ' आंनि थाखाय बहुत गोग्गाथाव बाथ्रा एन्ड थेंक्स टु मोनदिना आरोना बे आंखौ कारेज खालामबाय ओरैबायदि कारेज खालामहरो मानोना माने आंथ' एकदम बहुत माने हाबसो सोनानै थाबायमोन आङो जेनेबा रावजोंबो रायलायला आरिला बिदि जाजोबनानै थाबायमोन नालायथ' बियो आंखौ माबा खालामदों नोंथ' ओरैनोसो न'आव थायो ओमफ्राय उनाव फैदो बाहेरायाव ओंखारबोदो जोंनि कम्पानिनि थ्रुयैनि बिदिनो नों इनकामबो खालामगोन मबाइलखौथ' नों फुबायानो थाखायो बिदि होननानै स' येस मावनानै अभियासलि मोजां मोनो आरो जेनेबा खामानिया बहुत स्टेन्डार्ड आरो मानसिफोरखौ एसे एनैसो खिन्थु आङो जायखौ क्लाइन्ट बानायदों आरोना जाय आंनियाव वेट लसनि कर्स खालामगासिनो दं बिसोरो 100% रिजाल्ट मोनदों बयनाबो वेट लस जादों आरो वेट लसजों लोगोसे गोबां बेनिफिट स्किनाबो ओरैबायदि मोजां जायो आंखौनोथ' नुदों आंनि दा फेसखौ आंथ' उइदाउट मेकआप आंथ' मेकआप खालामनो मोजां मोनखाया आरो मोनसे सिसोर दंबावो आंना बेट्रि गैला लानो हानाय नंला ट्रेनिंनि